नै लोगोफोर बाबानो फुजानि जगार खालामना होबाय आं बे गय जराखौ बाथौदो आरो इसिं न'आवदो होनो दोनदों आरोना बे थालिरखौबो बाथौदो इसिं न'आवदो नै बाबाया जोंना माबा हाबाय थादो मा होनो बेखौ बेयाव साखि होगोन आरोना आफा बोराइ बाथौनिसिम आलारि बाथि सावनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय धुनाखौनो थाब सावनो हायाखै आरोना आङो थाब जोंखांनो नागिरथारा मोनबा इसिं न'आव साखि होनोसै कपिराइट क्लेम फैसानि गिनानै गानखौनो होआखै आरोना बेकग्राउन्ड मिउजिकखौ फार्स्टआव होनोसै आदामोन थानाय रुमाव दा सेकेन्डआव होनोसै आइमोन थानाय रुमाव ओमफ्राय लास्टआव आंनि रुमाव होनोसै आरोना आइमोन थानाय न' रुम मोनसेया जा जारला जाखा जाजोबना दङ माने साफा खालामनो खमायखौनो मोनाखै आरो दिनै फुजानि दिनाव आयंदो बाबादो मोसालायलांबायसो आरोना लोगोफोर गान दामना होबाय नालाय कपिराइट क्लेम फैगोन होननानै गिनानै माने होजोबाखै आरो आं लोगोफोर फैदों सानदों नामा फैयाखै आरोना लोगोफोर खुसिजोंनो मोसादों माने खुसिबा थानाय निसा लालायनाङा आरोना मोसानो आं आरो थानाय न' सिं सिं एसे धुना सावना होबाय आरोना आइमोन थानाय आदामोन थानाय आं थानाय रुमाव मालै बारायखौ लांगोन नामा बोरै फायफादो नै बेयाव होयो गनखौ थुग्रोना लाबाय ओमफ्राय बेखौ थुबाय बेनि सायाव होयो आरोना बाबादो उन उन थांफाबाय दोङो माने जगरफोरखौ लांफाजोबनो हाया नालाय बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि खाथि गासा सावनाया माबायदि नैबेखिनियाव माइआ मोनथ'वाखै आरोना ओंखाराखै नायदो माबायदि जोंनि जायगाया मोजां नुब्ला कमेन्ट खालाम लोगोफोर ओइ बाबाया मोनहैबायनोखा आं खाथि आलासि थांबाय थाला लेवारदोंसै खोमा गोजाननिफ्रायनो दिखांहरनोसै आरोना खाथि गासा सावनाया नोंसोरनि जा माबादि लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर जोंनि जा बेबादि आरोना नेमफोरा जोंनि जा हौवाफोरासो होयो आरोना खाथि गासा सावनायखौ मानो आयंआ हाया नालाय लोमजाबाय थादों ओंखाय आयं बुरैया होनो फैबाय आरोना আমার ঠান্ডু না খাবে সানি মাইকে জানা বিলিংনি মাইকে জাজুনা मा बुंगोन मा मागोन जादों आरोना आयंआ बुंनोनो हालायाखै माने मोखाङावबाबो जायो दे मोनाबिलिनि एसे बेरायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर
नै जोंनि जामाया मोनजोब्बाय खोमसिबाय माने नुला जेबोखौनो। नै जोंना आइया लकेल दाउ साफा खालामबाय थादों। दिनै आदाया न'आव फैदों नालाय ओंखाय आदानो जाहोनो आरोना। ओजा लकेल दाउ मोना बिसोर थानाय जायगायाव। खर' धुलाबाजोब्बाय नो हे बिखुङावबो। दाउ खावनायाव नांदोंमोन आङो। औवा बन गोजा नालाय जोंबा जोंखायो देन्जार जोंखायो आरो माने। दै होनोसै रोसि बानायगोन आरो मानसि। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम एन्ड साबस्क्राइब खालाम। बाय बाय।